এইবিলাক কেতিয়া কাটা দনাটো আজি কাটা এইটো এইটো ন এইটো হুটা না उल हुटा हेलो लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय स' लोगोफोर दिनै आङो रौतानि मिटिंआव फैदों आरो मा होनो एबसुनि ओमफ्राय मोनफैबायानो बिथिंजाय माने फिल्डथिंजाय दङ आरो गारिखौ बिराद गोजानाव दोनबोनानै बेसेबा गोजान थाबायनांगौ दा थाबायना थांगासिनो বড়ো সমাজক অৰ্থনৈতিক সাংস্কৃতিকভাৱে আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আমি আন এক নতুন আন্দোলন কৰাৰ সময় আজি সমাগত এই বড়ো ভূমিয়ে হওক অসমৰ সমগ্ৰ গোটেই ৰাজ্যখনতে সিঁচৰিত হৈ থকা বড়ো লোকসকল হ'ল পৰিশ্ৰম আৰু কষ্টৰ এক পৰাকাষ্ঠা বুলি ক'লেও ভুল কৰা নহ'ব बुग्रियानो गोजा जि बुग्रि ओंखारदों ओमफ्राय गोथावबो जानो बिराद गोदै बे बुग्रिया ओ बिरखं जायो ओ ऐसा हो जाता है ओ बहुत सुंदर है कितना दिन रहता है ऐसा नै बिखौनो दैयाव सोमना दोनबा बेबायदि जायोनो जि मोजां माथो नांगौ ने दैयाव सोमबा इदि जायो बेबायदि जायोनो सानथाम सानब्रैल' थायोनो नाङा दे नै पदरखन्नि नायनो इसेबां मानसि गोलाव जादों जों हाबनो मोनगोन ना मोना मिथिया आरो ओमफ्राय बेयाव जोंबो हाबहैनोसै दा जेन थेला होसा हाब्बाय आरो जि मानसिना ओमफ्राय लाजु नों लागोन फैग्रानो प्लाजोसो पसन्द जाबाय नै जोंहा सासेया मानसि मोजां नुदों नै कुर्ता गस्लाखौ मोजां नुदों माहि बियो इन्दि बेसेबां बियो 2200 जि मोजां माथो खम दामि लाबोआले जि मोजांनि ओइ गोजौनिया आयु बासा जि अनथावना मा लाखो आं बेग बायबाय नै 100 दामनि बेग बायदों आं बेगानो मोननै जाबाय दा आं बेगा मोननै जाबाय आंनिया दा आरो गस्ला नायबावगोन गांसेबाव आंबो बायगोनथ' बाजार गिदिंनानै फैबाय दा बर' गामियाव हाबिनि माने बेथिंजाय बर' गामि दङ आरो बर' गामि बानायदों बेयाव हाबिनि दा बर'फोरनि जेखाइ खबाइ गिदिर बानायदों खखा सेन नै जि गिदिर माने खखायावथ' मानसियानो सानै हाबजागोन ओमफ्राय सेनाबोनो जि गिदिर जि मानसि दलां होदों जायथिंजाय हाबलांनोसै जोंबो मोनफैबाय बर' गामियाव गामि माने न'खर आरो ने न'खरसेल'सो ने न'खरसेल'सो ने हा खुमब्रा फिथाइ खुमब्रा थायदों बेयाव ओमफ्राय बे इसिं न' नैबे र' मा दङ नाहरनि एसे नाहरनि मा दङ नैबे जाबाय खफ्रा माने मा ओंखाम जाग्रा न' ओंखामसो
अदाब दङ मोननै इसिं न'आव। ओइ नैबेसो इसिं माइनाव दोनग्रा नैबे इसिं माइनाव दोनग्रा नैबे इसिं इसिङाव नै माइनाव दोनदों माहेन्द्रआव ओमफ्राय आलारि बाथिबो मोजां फोजोंना दोनदों माहेन्द्र गुदियाव। बिथिं दङ बाख्रि बाख्रियावबो नै मा होनो आलारि बाथि फोजोंना दोनदों बाख्रियावबो बाथौबो दङ सिथ्लायाव जि मोजां गामसा गोथां जि मोजां गामसा दाना दोनदों। सोर दायो बेखौ सोर दायो? बे जाबाय मोसौ गलि गग्रा आरो गलि अमा गन्द्रा बिथिंजाय अमा गन्द्रा दङ ओमफ्राय माइहुं दङ। दाहाय ओंखारलांनोसै जि मानसि ओंखारलांनायाबो बोरमाबो खाना दोननो रोङाखै। जोङो बर' न'खराव हाबनानै फैबाय। आं माने फार्स्टआव गामि होनना बुंदोंमोन आरो गामि नङा न'खरसेल' आथिया थालिरनि खुन्दुं नै बेनो बानायबाय थादों। मा बानायदों? जि दाबाय दं बिदिनो बेखौ बेग बानायो आरोना। बेग बानायदों नै बेग बानायोनो जि मोजां बानायबाय थादों। आथिया थालिरनि खुन्दुंजों बेग बानायबाय थादों। Así es. Karen así. Voltage কম নহয় এইটো না? এই এনেকুৱা হৈ যায় আৰু কালাৰ দি পেলাই বনাব পাৰে আৰু এইটো কাৰেণ্টতে শুকাই যায় আৰু না? এইবিলাক কেতিয়া কাটা দনাটো? আজি কাটা এইটো? এনে কৰবাত দোকান আছে নেকি? ওদালগুৰি এইটো ন এইটো সূতা না? উল সূতা सोंनाया उल खुन्दुंनि नै सिङाव द्राम दङ ओमफ्राय दानायाल'सो थालिर फुटानि आरो बेथिंजाय हाबफैनाय बेथिंजाय ओंखारलांनाय थांनोसै दा थांबाय थादों नै 3टायाव थांगोन होनना बुंदोंमोन खिन्थु 3टानि बारबाय आरो 4टा जासिगोनानो। उदालगुरि मोनफैबाय मोनालायबाय आरो ओमफ्राय उदालगुरि मोनफैनानै साहा लोंबाय। मा सक बियो? गलमासकआव साहा लोंबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै मोनाबायानो ओमफ्राय गामियावबो आथिमंगल हाबा दङ बेयावबो जाहैनो नांगोन ओमफ्राय आरो दा माने जेबो भिडिअ बानायथ'ला बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै।